हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसे बरायलायबाय दिनैहाय जोङो मा होननांगौ जाखो बेखौलाय मानसि गोथैसो नायनो नागिरदों आरोना लोगोफोर मा होनो जोङो इमान बैसागुखौ गाजा गोमजा मोसाबाय ओमफ्राय दिनै मानसियानो गैला आरोना लोगोफोर फुरथि खालामखानानै थांबाय आरो मोनाखै खबदोंमोन ना मैयाबो आंथ' मैया नुवासैनो मानसिखौ मेथाइ बिदि खनबाय थेब खालामबाय बेखौनो दसे नायनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलायबाय था भिडिअखौ बेसेबांसिम लानो हायो नायनोसै आरोना लोगोफोर माबोरै बावनो हानो आंनि सनानि आलो गोजोन रायजो जानायखौ बहा गोमालांखो जोंनि सनानि अनलायनाया सोरखौ बुजिनो दिनै आंनि दुखुखौ सोर हगारफैगोन दिनै आंनि मेगन मोदैखौ माबोरै बावनो हानो आंहा मिनि खुसि रंजा बाजा गोजोन संसार नाथाय मानो सेना लांखो आंनि संसारखौ नुहुरस'यै लैथोमायाव गोजावलांबाय जिदिङाया अबंलावरि मानो नायहरदो आंनि खैफोदखौ बहा मोनबावगोन बै समनि जोंनि अनलायनायखौ सहायनो हाला थेर बेथेर खामग्लिबाय आंनि गोसोआ रंजानाय सेना लांजोबबाय दुखु दावदाबासो बालाबाय मेगनाव मोदै खुगायाव खदै लानांबाय खर'नि थपा
जाजोब्बाय दैबानाजों सोरखौ नायना थांबावनो बे मायाथिलि बुहुम बिखायाव माबोरै बावनो हानो आंनि सनानि आलो गोजोनो रायजो जानायखौ बहा गोमालांखो जोंनि सनानि अनलायनाया सोरखौ बुजिनो आंनि दुखुखौ सोर हगारफैगोन दिनै आंनि मेगन मोदैखौ माबोरै रायजो जानायखौ बहा गोमालांखो जोंनि सनानि अनलायनाया सोरखौ बुजिनो दिनै आंनि दुखुखौ सोर हगारफैगोन दिनै आंनि मेगन मोदैखौ माबोरै बावनो हानो लांबायबो मानसिखौ ओमफ्राय जोंजों बिराद बैसागुबो इन्टारेस्ट खालामबाय आरोना बेमारि देहाखौ लानानै बिस्रा ओमफ्राय मैयाबो जोंनि फिल्डआवनो खेल जादोंमोन आरोना लोगोफोर बेयावनो दङमोन मानसियाबो बेनिफ्राय बेयावनो थाबाय इन्टारेस्ट खालामबाय दसे बेनिफ्राय दसेनो मानसियाथ' बेमारिखा नालाय बावाखैनो फाहामनानै लाबोनाया ओमफ्राय दा दिनै मैयानो गैला आरोना हरावनो माथो खालामबानो उपाय गैया थांनाया थांखासिगोननो लोगोफोरना ओमफ्राय बैसागुआवथ' सानसेबो बाद गैखाया बयनिबो जोङो सानबेसे मोसादों एसेबांसिम माने माबाया बे आबौ जायो आरोना लोगोफोर आङो जोंजोंनो मेथाइ खनफाबाय जोबजासिम बेमारि देहाखौ लानानैबाबो आरोना लोगोफोर खनफैदोंमोन दा थांबाय आरोना लोगोफोर माथो खालामबावनो उपाय गैला आबौनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सोरगोआव जाहाथे मोजाङै थायो बेखौनो इसोरनाव आरज गाबबाय आरोना लोगोफोर
जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो बेखौनो नोंथांमोननोबो एसे शेयार खालामना होबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा आरो चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो कमेन्ट खालामना लोगोफोर सेमोनसो बिमामोनहाबो सानसेयावनो सानै थैदों आरोना बिमाबो बिफाबो बे आबौनि बिमा बिफा सानैबो थैखादों आरोना लोगोफोर सेमोन माने बावाखैनो भाद्र' आसिन मासावसो थैदोंमोन माइ गायफुनाय समावसो ओमफ्राय आरो दा आरो थांलायबाय आरोना फिसालायाबो रावबो गैखाला दा फिसाला सानै ओमफ्राय बुरिल'सै आरोना साथामल'सै बिसा न'खराव होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोननोसै बाय बाय